अनजाग्रा प्रियफोर, फास्टिं प्रेयारखौ लानानै हयथ' गोबां फोथायारिफोरनि गोसोआव माखासे सोंलुफोरा थानो हागौ एबा माखासे गोनो गोथोफोरा थानो हागौ। फास्टिं प्रेयारा मोनबैसे रोखोमनि जानो हागौ नोंथाङा माब्लाबा सानफेरदों ने? ना नोंथाङा बेखौल' साननानै दङ जेरावहाय दै लोङाखै, जेरावहाय ओंखाम जायाखै, जेरावहाय फिथाइ सामथाइ जायाखै, जेरावहाय बिस्कुटफोर जायाखै, जेबो जायाखै, जेरावहाय जायालाबानो कमप्लिट थानायखौनो फास्टिं प्रेयार होननानै आं बेखौल'सो बुजियो होननानै नोंथाङा मोनथिगौ नामा? अनजाग्रा प्रियफोर, बेल' फास्टिं नङा। फास्टिं प्रेयाराव गासै आङो दिनै नोंथांमोननो फास्टिं प्रेयारनि रोखोम आलादा 11टा, डेट मिन्स 11 पइन्ट्स लानानै फैदों जे फास्टिं प्रेयारफ्रा बे खोन्दोआव बे 11टा पइन्टनि गेजेराव जागोन। दा बेयावहाय बेफोर बाथ्राफोरखौ जि 11टा फास्टिं प्रेयार दङ, बे फास्टिं प्रेयारखौ मोनथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। दा बेयावहाय आंजों लोगोसे फैफादो जेन जोंनि गोसोआव थानाय फास्टिं प्रेयारखौ लानानै गोनो गोथो एबा गोबां रोखोमनि सोंलु जे फास्टिं प्रेयारा मोनबेसे रोखोमनि जानो हागौ आरो माखौ फास्टिं प्रेयार होननानै बुङो, बेफोर गासै बाथ्राखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय। अब्लानो नोंथाङा बे 11टा फास्टिं प्रेयारनि बिसय मोनथिगोन आरो बेखौ मोनथियोब्ला नोंथाङा गोबां आशीर्बाद मोनगोन आरो लोगोसे नोंथाङा गावबो जिउआव बेफोर गासैखौ बाहायनो हागोन। दे अब्ला थांदोनि। सेथि फास्टिं प्रेयार, बेनो जाहैबाय कमप्लिट फास्ट, आबुङै उदै बासि थानाय, पुरन उपवास। बेबायदि उदै आर'जखौ जेबो जाया लोङा लाबानो खालामनाय जायो। जेरैहाय जोङो बाइबेलाव जोङो एग्जाम्पल हिसाबै नुनो मोन्दों जिसु ख्रिस्ट'आ गावनो 40 सान 40 हर उदै बासि आर'ज खालामदोंमोन। बे रोखोमनि फास्टिं प्रेयारखौ खास करि बेबायदि परिस्थितियाव खालामनाय जायो जेरावहाय आत्मिक जिउनि थाखाय बोलो नांगौ, आत्मिक जिउआव बोलोगोरा जानो थाखाय, इसोरजों लोगोसे अरायनि मोजां सोमोन्दोआव थानो थाखाय, इसोरनिफ्राय बोलोखौ लानो थाखाय बेबायदि फास्टिं प्रेयारखौ खालामनाय जायो। जेरावहाय जोङो जिसु ख्रिस्ट' खालामनायखौ नुनो मोनो। माथाइनि 4 बालाबनिफ्राय जोङो मोननो हागोन एबा 4 बालाबनि गेजेराव मोनगोन। दानाबा फैदो नैथि फास्टिं प्रेयार, बेनो जाहैबाय पार्शियेल फास्ट, खावसे बाहागो उदै बासि, आंशिक उपवास। बेबायदि फास्टिं प्रेयाराव एबा पार्शियेल फास्टिं प्रेयाराव कमप्लिटलि जानायखौ फोजोबजोबा, डेट मिन्स माखासे जानायफोरखौल' दोनथ'नानै, जि जानाया गुदि जानाय, बै गुदि जानाय आदारखौ दोनथ'नानै माखासे नांगौ जानायफोरखौ जानानै बे आर'जखौ खालामनाय जायो। जेरैहाय जोङो दानियेलनि जिउआव नुनो मोन्दों, दानियेला जेब्ला फास्टिं प्रेयार खालामदोंमोन, बै फास्टिं प्रेयाराव बियो जि जि गुदि जानाय दंमोन, बै गुदि जानायफोरखौ दोनथ'नानै माखासे जानायफोरखौ बियो बाहायदोंमोन। जेरैहाय फिथाइ सामथाइ जानानै, दै लोंनानै बेबायदि उदै बासि खालामनायखौ जोङो दानियेलखौ नुनो मोन्दों। आरो बे आर'जखौ खालामनाय जायो इसोरजों लोगोसे सोमोन्दोआव मोजां थानो थाखाय, आत्मिक जिउआव जौगालांनो थाखाय, इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बोलोगोरा जानो थाखाय बेबायदि फास्टिं प्रेयारखौ लानाय जायो। दानियेल 10:3 3 सप्ताया जाफुङागौ मानि आङो गोथाव मुवाफोर जायाखै, बेदर एबा द्राखा बिदै आंनि खुगायाव सोआखै आरो आङो बे समाव थावबो फुनाखै। अनजाग्रा प्रियफोर, दानियेला माखासे गोथाव जानायफोरखौ लोंनायफोरखौ जायालाबा दोनथ'दों, नाथाय नर्मेल जानायफोरखौ बियो जानानै आर'ज खालामबाय थादों आरो बे जाहैबाय फास्टिं प्रेयारमोन। दे दानाब्ला जों थांदोनि थामथि फास्टिं प्रेयारनि रोखोम एबा बे थामथि फास्टिं प्रेयारा माबायदि जों बेखौ नायदोनि। बेनो जाहैबाय डे टाइम फास्ट, साननि उदै बासि, दिनका उपवास। बेबायदि फास्टिं आर'जखौ केबल सानावल' लानाय जायो। जाय सुबुंफोरा देहा लानानै लोरबां जानो हागौ, जाय सुबुंफोरा गोलाव समनि थाखाय आर'जखौ बे उदै बासिखौ लानो हाया, बैबायदि सुबुंफोरा फुंनिफ्राय लानानै मोनाबिलिसिम सानसे उदै बासि थानानै मोनायाव जायो आरो अखानायै फुंनिफ्राय लानानै आरोबाव सानसे आर'ज खालामनानै मोनानि समाव जायो। बेबायदिनो आर'जखौ खालामबाय थायो। जोङो नुनो मोन्दों अल्ड टेस्टामेन्टआव जेरुसालेमनि सुबुंफोरा, फोथायारिफोरा बेबायदियैनो गोबां खालामनानै इसोरखौ खुलुमोमोन, सिबियोमोन। ब्रैथि रोखोमनि फास्टिं, बेनो जाहैबाय कर्परेट फास्टिं, आयेन बायदियै दाजानाय उदै बासि आर'ज, कर्परेट उपवास। सरासनस्रायै बेबायदि आर'जखौ हानजानि गेजेराव खालामनाय जायो। जेरैहाय जोंनि मण्डलिनि सुबुंफोरनि गेजेरजों दाजानाय मोनसे फास्टिं प्रेयार जानो हागौ, बबेबा सभानि गेजेरजों, बबेबा अफिसनि गेजेरजों, बबेबा दैदेनगिरिफोरनि गेजेरजों बेखौ हानजा हिसाबै खालामनाय जायो। बिथोननि गेजेरजों बेयो जायो आरो बेखौ माबा मोनसे समाजनि समस्यानि थाखाय माबा मोनसे जेंनाफोर जादों, बेफोर गासै जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय उदै बासि थानानै आर'ज खालामनाय जायो। जायखौ जोङो
बाइबेलाव बेबायदि आर'ज खालामनायखौ जोङो बाइबेलनि जुएलाव मोननो हागोन आरो लोगोसेनो जोङो जना नाबि जिथु लेखा दङ बेयावबो मोननो हागोन जेरावहाय जना नाबिया बुंहैनाय लोगो लोगोनो निनबिनि मानसिफोरा बयबो खौसे जानानै उदै बासि थादोंमोन खैफोदखौ फेजेननो थाखाय एबा खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय बाथि रोखोमनि फास्टिं प्रेयारखौ खालामनाय जायो बेनो जाहैबाय पार्सनेल फास्ट व्यक्तिगत उपवास निजि उपवास बे फास्टिं प्रेयारखौ हारसिङै खालामनाय जायो जिहेतु पार्सनेल फास्टिं होननानै बुंनाय जादों जेखौ जोङो माथाइनि 6 बालाब 0निफ्राय 18 सिरियाव मोननो हायो जाय सुबुंहा इसोरजों लोगोसे जाबायदि सावरायनांगौ दङ इसोरनिफ्राय जि मददखौ मोननो हास्थायदों इसोरनि दैदेननायखौ मोननो हास्थायदों आरो जिउआव जि प्रब्लेम्सफोर जादों बैफोरखौ इसोरनो बुंनानै लानो आरो इसोरजों लोगोसे मोनसे मोजां सोमोन्दो लानो थाखाय फास्टिं प्रेयार गावनि पार्सनेल फास्टिं प्रेयारखौ लानाय जायो द'थि रोखोमनि फास्टिं प्रेयार बे जाहैबाय स्पिरिचुएल फास्ट जिउमानि फास्टिं आध्यात्मिक उपवास स्पिरिचुएल जिथु फास्टिं खालामनाय बे फास्टिं खालामनायखौ बेखौ बुजायो बेबायदिखौ बुजायो जेरावहाय जानाय लोंनायखौथ' जोङो नागारगोन जानाय लोंनायखौ दोनथ'नानै जोङो आर'ज खालामगोन नाथाय जोंनि आत्मिक जिउआव जोंनि मेलेमाव जोंनि साननाय हनायाव जोंनि गियानफोराव जोंनि आखल आखुखौ जिया गाज्रि खालामो बै बायदिखौ नागारनायखौनो स्पिरिचुएल फास्टिं प्रेयार होननानै बुङो जेरै गाज्रि साननाय गोसो दङब्ला गाज्रि साननायखौ नागारनाय माबा मोनसे गाज्रि सोदोब बुंनाय दङब्ला गाज्रि सोदोब बुंनायखौ नागारनाय बे गासै गाज्रि जि गाज्रिया जोंनि आत्मिक जिउखौ नस्थ' खालामो लोरबां खालामो बेखौ फोजोबनायखौनो स्पिरिचुएल फास्टिं होननानै बुङो आरो बेबायदि आर'ज खालामनायनि गेजेरजों बेबायदि फास्टिं प्रेयारा स्पिरिचुएल फास्टिंआ जोंखौ आत्मिक जिउआव बोलोगोरा खालामलांगोन आरो बोलोगोरा खालामो आरो इसोरजों लोगोसे मोजां सोमोन्दोखौ लाखियो बेयावखायनो स्पिरिचुएल फास्टिंआ गोनांथि स्निथि रोखोमनि फास्टिं प्रेयार बेनो जाहैबाय क्राइसिस अर इमारजेन्सि फास्ट खैफोद समनि फास्टिं सामूहिक संकट उपवास बेबायदि खैफोद अलखदनि समाव फास्टिं प्रेयार खालामनाया गोबां इमारजेन्सि जायो जोंनि समाजनि गेजेराव मण्डलीनि गेजेराव हादोरनि गेजेराव समाजनि गेजेराव बबेबा सुबुंनि गेजेराव माबा मोनसे समस्या जादोंब्ला बै समस्यानि थाखाय खौसेथियै जोङो फास्टिं प्रेयार खालामो दा बेयावखायनो बिखौ क्राइसिस अर इमारजेन्सि फास्टिं होननानै बुंनाय जादों बेबायदि जोङो बाइबेलाव गोबां जायगायाव मोननो हादों जेराव सुबुंफोरा फोथायारिफोरा इसोरनियाव आर'ज खालामदोंमोन जेरावहाय जोङो बाइबेलनि गोथार इस्टेर लेखायाव मोननो हायो इस्टेर 4 बालाब 7 सिरिखौ फरायनो हास्थायदों नोङो सुसा नोगोराव थांनानै गासै जुदायारिफोरखौ ज' खालामहै आरो नोंसोरो गासैबो आंनि थाखाय उदै बासि आरो हर सान सानथाम जेबो दाजा आरो दालों आं आरो आंनि लोगोफ्राबो बेबादिनो उदै बासिगोन बिनि उनाव राजानि फसंनाय आयेनखौ नुब्लासो आङो राजानियाव थांगोन आरो थैनांगौब्लाबो आङो थैगोन इस्टेर आरो इजराइल माहारिनि गेजेराव जि समस्याफोरा फैदोंमोन राजानिफ्राय बै समस्याखौ फोजोबनो थाखाय इस्टेरा उदै बासि थाहोनो थाखाय बयखौबो खावलायदोंमोन आरो गावबो थादोंमोन बेनो जाहैबाय क्राइसिस एबा इमारजेन्सि फास्टिं प्रेयार दे दानाब्ला फैदो 8थि रोखोमनि फास्टिं प्रेयार बेनो जाहैबाय मर्निं फास्ट दुखुआव खालामनाय उदै बासि आर'ज शक उपवास बेबायदि रोखोमनि फास्टिं प्रेयारखौ खोब दुखुनि समाव खालामनायखौ नुनो मोनदों जेरावहाय सोरबा व्यक्तिया गोबां दुखु जानानै थादों एबा सोरनिबा न'खराव सोरबा व्यक्तिया रुंसारि जालांदों एबा थैलांदों बैबायदि समावहाय बेबायदि फास्टिं प्रेयारखौ खालामनाय जायो जेरावहाय जोङो 1 सामुएल 31 बालाब 13 सिरियावबो मोननो हादों शौल आरो शौलनि बिसाज्ला जेब्ला थैयो बै थैनायनि उनाव जि न'खर खुरमा बाहागि परियालफोर दङ सुबुंफोर दङ बिसोरो उदै बासि थादोंमोन गोथाङै थानाय न'खरनि खुरमा बाहागोफोरा दुखुखौ दिन्थिदोंमोन एबा दुखु जाफादोंमोन फैदो दानाब्ला जों नायदोनि 9थि रोखोमनि फास्टिं प्रेयार बेनो जाहैबाय पेनिटेन्सियेल फास्ट उनदाहानि उदै बासि तपस्या उपवास बेबायदि आर'जखौ बेबायदि परिस्थितियाव खालामनाय जायो जाय व्यक्तिया उनदाहा खालामनो थाखाय थामथिम जाबाय उनदाहा जाबाय गावनि पाप दाय अपराध मावनायखौ उनदाहा खालामनो रोंदों इसोरनियाव बुंना लानो थाखाय थामथिम जादों बेबायदि परिस्थितियाव बे पेनिसियेल फास्टखौ उनदाहानि आर'जखौ खालामनाय जायो जेरावहाय जोङो जना नाबिनि 3 बालाब 5 सिरियाव मोननो हायो जेराव निनबिनि मानसिफोरा गावनि पाप दाय अपराध मावनायनि थाखाय निमाहा मोननो थाखाय उदैबासै आर'ज थादोंमोन फैदानाब्ला जोङो थांदोनि 10थि फास्टिं प्रेयार बेनो जाहैबाय एबसुलुट फास्ट
बिना भजन और पानी का उपवास जानाय लोंनाय गैयालाबानो खालामनाय फास्टिं प्रेयार। आं सेथि नम्बराव बुंबोनाय बाथ्रा आरो बे मोननैजों एखे होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि गैया, नाथाय सोदोबनि जिथु बुंनाय बे जाहैबाय सेथियाव कमप्लिट फास्ट आरो बेयाव जाहैबाय एब्सुलुट फास्ट होननाय जायो। बेबायदि फास्टिं प्रेयाराव जानाय आरो लोंनायखौ कमप्लिटलि नागारनानै आर'जखौ खालामो। फास्टिं प्रेयार थायो जेरावहाय जोङो थोनहरजानाय 9 बालाब 9 सिरियाव पौला सानथामनि थाखाय जेबो जाया आरो लोङालाबानो आर'जआव थादोंमोन। दे दानाब्ला फैदो 11 नम्बरनि फास्टिं प्रेयारखौ जों मोनथिनो, बेनो जाहैबाय जोबथा फास्टिं प्रेयार। बे जाबाय 40 डेज फास्ट, 40 साननि उपवास, 40 दिन का उपवास। अनजाग्रा प्रियफोर, बे फास्टिंआ गोबां गेदेर फास्टिं आरो गोबां गोनांथि फास्टिं, जेरावहाय जोङो बाइबेलाव 40 सान फास्टिं खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। जिसु ख्रिस्ट'आ गावनो बे 40 सानखौ खालामदोंमोन आरो जोङो गोजाम रदायाव जोङो नुनो मोन्दों मसिया ओंखारलांनायाव खालामदोंमोन। ओंखारलांनाय 34 बालाब 29 सिरियाव जोङो मोननो हागोन। जों बेबायदि फास्टिं प्रेयारखौ जोङो बाइबेलाव मोननो हादों, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'आ गावनो 40 दिन 40 हर थादों आरो मुसिया गावनो 40 दिन 40 हरखौ थादों आरो बेबायदिनो इसोरनिफ्राय महा गेदेर बोलोफोरखौ लादों आरो गावखौ इसोरनियाव गथायनानै खामानिखौ मावदों। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनोमोन गासै 11ता फास्टिं प्रेयार, आलादा आलादा रोखोमनि फास्टिं प्रेयारफोरमोन। आसा खालामदों नोंथांमोना बे फास्टिं प्रेयारफोरखौ नुनानै माबा मोनसेब्लाबो सोलोंदों आरो आशीर्बाद मोनदों होननानै। इयुननि समाव बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय नोंथाङा जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसेयैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों मोनसे लाइक होनानै होलांदो आरो सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै शेयार खालामनानै होदो। दे अब्ला प्रियफोर, इयुनाव फैफिनबावसिगोन। इसोरनि आशीर्बादा साफ्रोमनोबो थाथोंसै, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।